दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सान। थामहिनबा दिनै मुलुगनाङैनो बिफां लाइफां गायनाय सान। दिनै मुलुगनाङैनो गोबां जायगाफोराव बिफां लाइफां गायो। जाहाथे जोंनि आबहावाया बिफां लाइफांजों सोमखोर समायना जायो आरो आबहावाया गुबुंले जाया। थिग बेबादिनो दिनै बे मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै दतमा एबसुआ बंसिगाव गोजौ फरायसालियाव बिफां गायनाय हाबाफारि लादों। बे बिफां गायनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारिया बाहागो लानानै बिफां गायजेनो आरो बंसिगाव गोजौ फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरा बिफां गायनायाव मैखोमै बाहागो लायो। लोगोसे दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लैहोर ब्रह्मआ बिफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांनि गेजेरजों ओनसोलनि गासै रायजो राजाफोरखौ बिफां गायनो खावलायहरो। गिबियावनो गासैबो सुबुं माहारिनिसिम दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ सिगांग्रो जासिग्रोबाय। दा बे समाव दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै नैबे बंसिगाव गोजौ फरायसालि अर्थात बंसिगाव हाइ स्कुल बेनि जेनाखि बाउन्डारिनि सिङाव जोङो फिसा मोनसे बिफां गायनाय हाबाफारि जोङो आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बे हाबाफारिखौ खालामनाय जादों। आरो बे हिसाबैनो बेहाय जिल्ला आफादनि कृपेश दैमारि बेयाव बाहागो लानानै बिफांखौ गायजेनगिरि हिसाबै बिथाङा हाबाफारिखौ मावफुंनानै होनाय जादों। बेयाव जोङो बाउन्डारियाव 100टा 100टा बिफां फुलि बाव गायगोन आरो जोंनि गासै दख'रा आफादनि मावथि आरो फरायसालिनि फरायसा बिथांमोन आरो फोरोंगिरि बिथांमोनहाबो फांफा फांफा बेयाव बिफां गायनानै होगोन आरो बेनि जेनाखि जोथोन बे जोथोनखौ जोंनि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे फोरोंगिरिफोर आरो फरायसाफोर बे जोथोनखौ बिथांमोना खालामनो थाखाय थाग थियारि खालामनाय जादों। रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानगोन दिनैनि बे आबहावा सानाव जिहेतु गोबां बिफां लाइफां फोजोबस्रांनायनि जाहोनाव जोंनि बोथोरनि सोलायनाय रानस्रावनाय बायदि सावगारिखौ नुनो मोनदों। मा खावलायनो सानो रायजो राजाफोरखौ? बे समाव दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो खावलायनो सानदों जे जेनाखि बोथोरनि जे दुंखावनाय बोथोरनि इनबेलेन्स जानाय बेखौ जोङो दिदोम खालामनांगौबा जोंनि साफ्रोमबो सुबुं माहारियानो बिफां गायनाय हाबाफारि बेखौ जोङो लानांगोन आरो साफ्रोमबो सुबुङानो बिफां गायनो बेखौ नाजानांगोन। मानोना बे समाव जों नुदों जे गोबांथार बिफां गायनाय बिफां दानफायनायनि जाहोनावनो बे थासारिखौ जोङो मोननो हादों आरो बेखौ बिगियाना फोरमायनाय बायदिबो जों मिथिनो मोनदों। आरो बेखाय मोनसे फोरमायबावगोन दा जोंनाव गायग्रानिफ्राय दानफायग्राफ्रा बांसिन बे परिबेसखौ जों नुबाय थादों। बेखायनो जायफोर बिथांमोनहा बिफां दानफायो बे बिथांमोनखौ जोङो दख'रा बर' फरायसाफोरनिफ्राय खावलायगोन जेन उननि समाव बे आननेसेसारि बेखौ बिफां दानफायनायखौ बन्द' खालामनांगौ बेखौ जोङो गंग्लायै बिथांमोनखौ खावलायगोन आरो बिफां दानफायनायनि जेनाखि फरेस्टनि आयेन बायदि आयेननि नोजोरजों आयेनाव साजेसन लानानै बे दानफायोबा बेखौ खुब मोजां जागोन बेखौ जों साननाय जादों आरो। मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।